गसाइगावआव दाउ ब्रयलार लांफायनि थाखाय सुबुंनि मेला बे समाव मोनसे ब्रेकिं निउज कक्राझार गसाइगावआव दाउ ब्रयलार लांनो गोबां सुबुंनि थुबुर आरो दाउ ब्रयलारनि थाखाय सीआरपीएफ पुलिस बिफाना गोख्रों डिउटि होनांगौ जादों। नंगौ नोंथांमोना खौरां खोनानानै मिनिना मानो जानो हागौ, नाथाय गैया माखासे सुबुंफोरा सीआरपीएफ पुलिसनि डिउटि होसेयावबो गावनि उदैनि खाजाखौ लांनो थाखाय फंसे लावथिनि साजा मोनाब्लाबो ब्रयलार दाउखौ लाना खारदों। बे समाव गसाइगावआव रोजा रोजा ब्रयलार दाउखौ जेसीबीजों जावनानै फबदों। बे समाव नोंथांमोना खौरांखौ मोनखादों दि रायजोआव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनायखौ रायजो सरकारा बन्द खालामनानै होदों। नाथाय बन्द फोसावसेयावबो माखासे दुथां सुबुंफोरा सिखाव लामाजों आयेननि बेरेखायै दाउफोरखौ हरनि समाव खाबु लानानै सिखावै गारिजों गारि लाबोगासिनो दं। बेबायदिनो थांनाय हराव सिखावै बोलेरो पिकआपजों दाउ ब्रयलार लाबोबाय थानाय समावनो सिमुलतापुर पुलिसनि गोख्रों दिथा होनायनि गेजेरजों ब्रयलार दाउजों बुंफबनाय गंजि बोलेरो पिकआपआव गारिखौ हमनो हादोंमोन। बे हमनो हानाय ब्रयलार दाउफोरखौ दिनै सरकारनि बिथोन बायदि गासैबो अफिसारफोरनि नुजाथिनायाव गसाइगावनि 10 किल'मिटारसो जानथायाव थानाय गुमा हाग्रा ओनसोलनि सत्यपुराव गोबां बिबांनि ब्रयलार दाउफोरखौ फबनाय जायो। गासै गंजि गारियाव खमैबो 7,000सो जागोन दाउनि बिबाङा होननानैबो फोरमायदों आरो 7,000 दाउनि बेसेना खमैबो 20 लाख रांनि जागोन होननानै मिथिना मोननाय जायो। आरो बे दाउ ब्रयलारखौ लांफैनो थाखायनो गसाइगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ आखायाव मना बस्ता लानानै होंगो दोंगो फैनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय सरकारनि गोख्रों डिउटि होनायनि जाहोनाव नायनानैल' थानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। ধন্যবাদ থাকিল আপোনালোক আটাইলৈ। অসম চৰকাৰৰ নিৰ্দেশমতে এই ক্ষেত্ৰৰ পৰা বন্ধ কৰিছে আমাৰ অসমলৈ আৰু সেইমৰ্মে আমি অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা যি অৰ্ডাৰ আমি পাইছিলোঁ সেই অৰ্ডাৰমতে আমি বেলেগ ষ্টেটৰ পৰা মুৰ্গী অহাটো বন্ধ কৰিছোঁ। আৰু এইবিলাক যিবিলাক গাড়ী আজি আহিছে এইবিলাক দেশৰ পথেৰে আহিছে, সৰু পথেৰে আহিছে। অহাৰ পিছত চিমুলতাপুৰ আৰক্ষী চকী ধৰিছে, ধৰাৰ পিছত এইখিনি মুৰ্গী আমাৰ অসম চৰকাৰৰ পৰহি যিখন অৰ্ডাৰ ওলাইছে এছঅ'পি ওলাইছে সেইখন কালি আকৌ ডিছপ'জ কৰিব আৰু সেইমৰ্মে আমি ইয়ালৈ আহিছোঁ। কিমান গাড়ী আজি কালি দহখন গাড়ী আছে। টোটাল কিমান ওজনৰ মুৰ্গী আছিল? ইয়াত এখন গাড়ীত 600 পিচ আছে, 600 পিচ ওজন সঠিক ক'ব নোৱাৰিম, কিন্তু 600 পিচকৈ আছে। কিমান টকা হ'ব? মূল্য এখন গাড়ী 2,000 টকা। এইটো ক'ৰ পৰা আহিছিল বুলি কিবা তথ্য আছে নেকি? এইটো কোনো তথ্য নাই, বেংগলৰ পৰা আহিছে, আমাৰ অসমৰ বাহিৰৰ ষ্টেটৰ পৰা আহিছে। এইটো বন্ধ আছিল? বন্ধ আছিল। আচ্ছা, কিয় আহিল? এইটো তেওঁলোকে সৰু কথা আহিছে, তেওঁলোকে হেৰি নাই নেকি, যেনিবা কোনো বন্দোবস্ত নাই নেকি? অসম চৰকাৰেতো আৰু ৰাস্তাটো দিছে, মেইন ৰাস্তা কেনেকৈ সোমালে? ভিতৰৰ ৰাস্তা সোমাইছে, ভিতৰৰ ৰাস্তাটো চিমুলতাপুৰ থানাত ধৰিছে। কিমান টকাৰ মুৰ্গী আছে ধৰক? 10 পঞ্চাছ মোটামুটি 20 লাখ আৰু খৰচ ধৰি আছে আৰু অকল মুৰ্গীবিলাকে ফুটি পেলাবা যিবিলাক ডাঙৰ এনেকৈ আছিল নেকি? ইয়াতে দেখা গৈছে যে বহুত মানুহো জমা হৈছে, ৰাইজ জমা হৈছে, খাবৰ কাৰণে পাৰিলে মুৰ্গী খাবৰ কাৰণে এনেকৈ লৈ যোৱাৰ কিবা হেৰি আছে? আমি বাগানি আছো এনেকুৱা বোলে আগতে লৈ क'क्राझार सहराव थानाय हम एटेर फार्निशिं गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बिहु दामाका। 15 मार्चनिफ्राय फैगौ 30 एप्रिलसिम सोलिबाय थागोन बिहु दामाकाया। क'क्राझार सहर जेडी रडनि गौरांबेली हटेलनि साखाथियाव थानाय हम एटेर फार्निशिंआ नोंथांमोननो बैसागु एबा बिहुनि थाखाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ होगोन डिसकाउन्टआव। बे हम एटेर फार्निशिंआव कार्टेन एन्ड अपहलस्टारी फेब्रिक्स, लग्जारी सोफा, वॉलपेपर्स, बेड एन्ड बार्ड, कार्पेट्स, ब्लाइंड्स, रेफारी रड्स, मेट्रेसेस एन्ड पिलोज, ब्लेंकेट्स एन्ड कइल्स आरो गोबां बेसादफोरखौ मोननो हागोन। बेफोर मोजां बेसादफोरखौ नोंथांमोननो 50% डिसकाउन्टआव होगोन हम एटेर फार्निशिंआ। नोंथांमोना बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 9435
033672223 आरो 03361796859 आव कन्टेक्ट खालामनो हागोन।